NDBआ हाथियार आन्दलन खालामदों, BLTआ हाथियार आन्दलन खालामदों, भलन्टियार फर्सआ ABSUनि बड'फानि 6 बोसोरनि आन्दलन समाव थै-थां बावसोमदोंमोन आरो बेबायदिनो ABSUनि आन्दलना दिनै बे समसिम सफैबाय। NDBनि BLTनि आन्दलना सफैबाय। बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव रमान हांखोनि आन्दलन जादों, भाषा आन्दलन जादों, बर' मिडियाम गायसननायनि आन्दलन जादों। गासिबो आफादा बबेबा नङा बबेबा संग्रामनि गेजेरजों मास्टार रेसआ मा जागोन दा बेखायनो दिनैनि जोंनि जे गार्जेनशिप जोंनि सोमावसारनायनिफ्राय आफादफोराव बिबान लानानै जायफोरा दिनै थाबोदों बे बिबानगिरिफोरा इयुन जोलैनो जोङो लामा दिन्थिनांगोन, फोरोंनांगोन आरो जातीयताबादि जे चेतना माराठीआ माराठी माराठा रिजार्भेशननि दिनै मेजर दफाया जाबाय बड'फाया सिमा होनानै गालांदोंमोन। NDB BLT बयनिबो दाबिमोन जे बुरलुंबुथुरनि साहा आरो सोनाबा संकस सानजाहा सदिया बे सिमाया उननि समाव सोलायनानै मिसिं अट'नमास काउन्सिल थानायनि थाखाय गहपुर सिमुलुगुरिसिम सिमा खानानै संकसनिफ्राय सिमुलुगुरिसिम BTRनि बड'लेण्डनि फैबाय थानाय समाव रायजो जायोबा बिनि सिमाया जाहैगोन बेबायदि मोनसे सान्थौ सानस्रिजों जों बयबो सोमावसारबोदों, दाबि लाखिबोदों, सावरायनायावबो बेखौनो होबोदों आरो बे सिमा बारायनाय BTR सुक्तिनि जे मोनसे मेजर दफामोन बे दफाया दिनै मोगथाङाव जाफुंनायनि आगानसे आगाननै दिनै हाबाफारिफ्रा मावफुंजाबाय। 11,000 जे मार्जार खालामबाय, बर' मिडियामखौ जे 11,000 आव सोफानो नागिरदोंमोन, 11,000खौ मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय आरो दिनैबो बिथांमोना पाके प्रकारै बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया, बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट गैया बेखौनो बुंबाय थायो। दा बेखायनो बिनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ जों बुंनाय जादों बर' मिडियामाव गोबां पस्ट दङ किन्तु बेखौ दिन्थियाखै आरो बिनि थाखाय फेक्ट फाइन्डिं जानांगौ आरो प्रपारलि बिनि एपइन्टमेन्टआ जानांगौ। गोजोन्थों।